India government Tripura state Tripura moton berkati je agreement sign ekor je demand atau orang moton abo hai je ini buat kerana berkati je solution ini tentang agreement mana bahai matong zakat je hakai kotor ni hal ini saya nengi ke coba kaiman bising. Pela norok press media rong hamai mariwo sung sal kubang ma bromoi tini bai salburi simia sung jodi nahar naikangke sung 70-75 বছর সিগাং जों अनेक आन्दोलन खालायलायखा चिनि बुमा फासं गोबांमा डेमोक्रेसिनि बिसिंतै गोबांमा राजनैतिक खालायलायखा जतनो जानजा साइथक लायखा हाइफानो बार बार क्लाइओबासाव महायमां एमन समय अन्तिम समय चिनि बुबाग्रान चुंमांखा चिनि मसाल हाइ खालायो चिनि मासि आङो चिनि बसकां खायखा एबं सारा तिफ्रा हास्ते गोनां जत लुकुरक चिनि तिफ्रा सारकनो বিশ্বাস যে চিনি বুয়াগ্রানি बिसिंतै चिनि भबिष्यत जों नम्म थांनायनि बागै एबा किछि नेक्स्ट जेनारेशननि बागै मुंसा चिनि सल्युशन पार्मानेंट सल्युशन बानायनाय आबनो तिनि मुख थांखा अबनो मनि बागै तिनि बुयाग्रानि बिसिंतै एतो अचिभमेंट कत चिन तिप्रासान फायने हे केबो अनेक बरक वानसुगैमै अनेक बरक बिद्रुप खाय दं चिन महाराष्ट्र मनि बागै आबहाय ताखु बुखरन थानिबा आनि कक कजार मुं दङ नरकबो आमुतुई सालायाबै एकहाक लायाबै जोंबाय जों नायस्ले लायो फायदि थानसावो बुवाग्राताव बचिन लगिनो दङ तै मियानि सालो जों खबर मानखा किसा तिनि हिंकाय जों प्राय 12:30 हिंकाय जों आरो एग्रीमेंटनि खबर मानसुका मनि बागै चिनि बुवाग्राने हामबायरो जों पाइप्ले सारा त्रिपुरा राज्यनि तीन त्रिपुरा सारकनि बखाक्तै चिनि बुवाग्राने हामबायसाव असकना एग्रीमेंट माने 1949 सालनि जे सालो माने तिनि बाखा बिसि बुसुनि सालो जे माके त्रिपुरा सालनि मानसिफोर मान तिनि गोबांमा साल दरे जों जबाख्लायलायजाक एर आगेबो जारा जबाख्लायजाक चिनि त्रिपुरा हास्तिनि बागै एडिसि नामका चिनि तामिने सामाचरण त्रिपुरा नगेन्द्र जमातिया तिनि चिनि विजय रांखल अमहाय बरक तिनि अ जागागो दङै जबाख्लायमान बिसिंतै जों एडिसि मानखा ताबो चिनि बुबाग्रानि बिसिंतै आफुरबो जे थानसा अ थानसा अंगमानि बिसिंतै अब मानखा तिनिबो अ थानसा फुनुंमानि बिसिंतै जों तिनि इकोनॉमिक राइट चिनि लैंग्वेज चिनि लैंड राइट अबहाय जों मानखा अबनि बागै जों वानसुगो जे जत दिन पर्यन्त चिनि त्रिपुरा हागो चिनि त्रिपुरा सारकनि थै गोथां दंनाय चिनि जत दिन पर्यन्त त्रिपुरा सारक यूनिटी दंनाय थानसाखलाय साननाय अब अवश्य सक्सेस दंनाय एवं इ ताबक जे सक्सेस दंमानि अब बुबाग्रानि अबदान एवं बुबाग्रानि बिसिंतै जों जे मानमानि अब सारा त्रिपुरा बसानि तिनि तामहिनाय नतुन जीवन बा आचाय कताल अबहाय मानखा होनि जों वानसुगो अब तिनि सारा त्रिपुरा सारकनि बिरमान ताबो काक्सिना होनि आं वानसुगो अबनि बागै चिनि बुबाग्रा तै चिनि लुकुरकनो जत्तो नां हामबाय आफारो या स्पेशलिस्ट ने मंगल बाबू नगो दिन टीम जातनो तिनी একটা हिस्टोरिकल मोमेंट थांखा जों आरो 28 तारिखनि सिम फेब्रुवारिनि के तिनी मार्च मासनि 2 तारिख प्राय लगातार 4 दिन बुबाग्रा जे त्रिपुरा साना मोथांनानि बागै जाया नङागै हांगार स्ट्राइक एबा फास्ट अन टू डेट जे खालायनायनि बागै जे कैसा दफाना मोथांनानि बागै हक बुक जाबाय जोंनि गणतन्त्रनि लास्ट उपाय जेता हांगार स्ट्राइक आबनो खायनानै बाद दंखा दफाना मोथांनानि बागै दफाना यक समारनानि बागै अमबनि चाइतो मुंबाई दिनै जों खोनाखा दिल्लीआव एकर्ड साइनखा ब्लाइकेसिनि त्रिपुरा सानि बागै तंथंमनि दिन अम जों हासिंगा अ एकर्ड साइननि होननाय खोनामानि परे मेसेज मामानि परे दिनै आरो जों ब्लाइके बना हामबायरुओ कैसा बुबाग्रा त्रिपुरा मथा ओंगै 3 मासनि बिसिङावनो जोंनि रियां शरणार्थिरावनो जे त्रिपुरा हाव तुबुगुई कैसा बो एचिभमेंट फुनुका बिनि बादैबो हायना हाय एचिभमेंट ताबुक जों मांखा दिनैनि दिनाव ओमफ्राय बनि आशीर्बाद बाय जों सब किछु मानि दङ एबा बुसखाङो तबे जोंनि कोर डिमान्ड जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड
abono जों yakariya जों bono sanai tonai bino bono manya sekhangno jeta mamani जों abono nagarnai aboni bagai जों joto dofani tak rangsangni takuktai bukuk sono ang hambairuo jate जों bubagrani logirugoi taibo bubagrani yak no krak khayoi जों दफाना मोथांनानै जे बुबाग्रा चिन्ता खायमोन ना गाहाम खाय बनो लगिरगै जों दफाना फियावनानै बागै आं जत लगिरदि होनो आं कय मुकयो आसन नोंथों हामबाय।